खुलुमबाय लोगोफोर, गोजोन फुंबिलि बयनिसिमबो। नोंथांमोनखौ गोदान भिडिअआव आरो फिन खेबसेबाव बरायनाय जाबाय। आं दिनै नोंथांमोननि सिगाङाव 3 आघोन 1433 मायथाइ एबा 19 नभेम्बर 2024 मायथाइनि सानसेनि फानजामुथिखौ फरायथिनो लादों। आसा खालामो नोंथांमोना भिडिअखौ नायना मोजां मोनगोन। गिबियावनो दङ मेष राशि। दिनैनि साना नोंथांनि आयखौ बांहोनायनि सान जागोन। फालांगि खालामग्रा सुबुंफोरनि सानथांखिफोरा फिथाइ गोनां जागोन। नोंथाङा माखासे खामानिनि बागै मोजाङै साननांगौ। मोजां मोनलायनाय सोमोन्दोआव आंगो सोमोन्दो थागोन। नोंथाङा नोंथांनि जिउ लोगोरिनि गोनांथिफोरनि सायाव आबुं गोसो होनांगोन। बिमाया नोंनो माखासे बिबान होनो हागौ। नोंथाङा बिदा-फंबाय आरो बिब'-बिनानावफोरनिफ्राय आबुं मदद मोनगोन। हाबा जायै थागिबिफोरनि थाखाय मोनसे साबसिन सोमोन्दो फैनो हागौ। साख्रि नागिरग्रा सुबुंफोरा गोदान साख्रि मोननो हागौ। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां अनजिमाया जादों 6। वृषभ राशि। दिनैनि साना नोंथांनि थाखाय गोबाव समनिफ्राय थाबथानानै थानाय खामानिफोरखौ फोजोबनायनि सान जागोन। नोंथाङा नोंथांनि खामानिनि सायाव सांग्रां जानांगोन। नोंथाङा माखासे गोहोम गोनां सुबुंफोरखौ लोगो मोनगोन। जुलि जानाय जिउआव सोलिबाय थानाय जेंनाफोरनिफ्राय नोंथाङा उदां जागोन। नोंथाङा नोंथांनि जिउ लोगोरिजों माबा मोनसे बाथ्राखौ लानानै बाथ्रा दान्थेलायनाय जानो हागौ। जाय सुबुंफोरा राजखान्थिनि फारसे दावगालांगासिनो दं, बिसोर सोरबा सिनाय मोनै सुबुंखौ फोथायनो नाङा, नङाब्ला बियो बिसोरनि फोथायनायखौ सिफायनो हागौ। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां अनजिमाया जादों 5। मिथुन राशि। दिनैनि साना नोंथांनि थाखाय मोनसे गलाय-गथाय फिथाइ गोनां सान जानो थांगासिनो दं। नोंथाङा नोंथांनि खामानियाव मुखुब जागोन। नोंथांनि नाङै खरसाफोरखौ सामलायनो नाजा, मानोना बेफोरनि बांनाया नोंथांनि रांखान्थियारि थासारिखौ गाज्रि खालामनो हागौ। खामानिनि जायगायाव हाखु-दाखु जेबो थिरांथा दाला। नोंथांनि फोथायनाया साबसिन जागोन, अब्लासो नोंथाङा सोरखौबा फोथायनो हागोन। मोनसे मोजां मोनलायनाय जिउ खुंग्रा सुबुंफोरनि सन्मानआ बांगोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां अनजिमाया जादों 3। कर्क राशि। राजखान्थियाव खामानि मावग्रा सुबुंफोरनि थाखाय दिनैनि साना मोनसे मोजां सान जानो थांगासिनो दं। जुदि नोंथाङा माबाफोर खौरां मोनो, अब्ला बेखौ गोख्रैनो दैथायहर। नोंथाङा गावनि आंगोफोरजों जयै जिरायगोन आरो नखरनि माखासे जेंनाफोरखौ बारग'गोन। नों गावनि गोसोआव मोजां सानस्रि लाखिनांगोन। साख्रियाव खामानि मावग्रा सुबुंफोरा गावसोरनि थांखिफोराव गोसो होनांगोन, नङाब्ला बिसोरनि बसआ बिसोरनि सायाव रागा जोंनो हागौ। नोंथाङा जायखिजाया रोखोमनि खैफोद लानायनिफ्राय गोजानाव थानांगौ, नङाब्ला जेंनाया बांगोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां अनजिमाया जादों 6। सिंह राशि। दिनैनि साना नोंथांनि थाखाय मोनसे गलाय-गथाय सान जानो थांगासिनो दं। जुदि नोंथाङा माखासे जेंनाजों मोगा-मोगि जानांगासिनो दंमोन, अब्ला बेबो जोबलांगोन। नोंथांनि सुबुंथिया जौगागोन। नोंथांनि बेरेखाफोरनि गेजेराव सासेया नोंथांनि सावगारिखौ गाज्रि खालामनो नाजानो हागौ। फालांगियाव नोंथाङा नोंथांनि लुबैनाय मुलाम्फाखौ मोनगोन। गोबाव समनि उनाव सासे गोजाम लोगोखौ लोगो हमनानै गोजोननाय मोनगोन। जुलि जानाय जिउआव गोजोननाय फैगोन। जायखिजाया खामानिनि थाखाय सांग्रांथि गैयै दादिन्थि। नखराव नोंथाङा साजायनायावबो आबुं गोसो होनांगोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां अनजिमाया जादों 5। कन्या राशि। दिनैनि साना नोंथांनि थाखाय गोब्राब खामानि मावनायनि सान जागोन। नोंथाङा नोंथांनि रुटिनखौ साबसिनै लाखिनांगोन। जुदि बिहाव-बिखुनजोनि फारसेनिफ्राय माबा मोनसे जेंना जागासिनो दंमोन, अब्ला बेबो बारग'गोन। नोंथांनि दैदेननायनि गोहोआ बांगोन आरो नोंथाङा सोद्रोमाफोरनि आबुं मदद मोनगोन। गावनि आयखौ बांहोनो थाखाय नोंथाङा फुंखाफोराव गोसो होनांगोन। जुदि नोंथांनो मोनसे बिबान होनाय जायो, अब्ला बेनिफ्राय गोजानाव दाथां। नोंथाङा गावनि बिमानि सावस्रिनि बागै सांग्रां जानो नाङा। नोंथांनि सासे गोजाम लोगोआ गोबाव समनि उनाव नोंखौ लोगो हमनो फैनो हागौ। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां अनजिमाया जादों 3। तुला राशि।
दिनैनि साना नोंथांनि थाखाय बुद्धि आरो गोसो बायदियै खामानि मावनायनि सान जागोन। नोंथाङा गावनि गोसोआव गाज्रि साननायफोरखौ लाखिनो नाङा। नोंथांनि माखासे गोदान बेरेखा सोमजिगोन। साख्रि मावग्रा सुबुंफोरा मोनसे गिदिर बिबान मोननो हागौ। मोजां मोनलायनाय जिउ खुंग्रा सुबुंफोरनि गोसोआव खुसिनि बिबार बारगोन। खामानि मावथायाव नोंथाङा माखासे बान्था मोननो हागौ। नों सावस्रि सांग्रां जानांगोन। बोथोरनि गाज्रि गोहोमआ नोंथांनि सावस्रियाव गोहोम खोख्लैगोन, जायनि जाहोनाव नोंथांनि जायखिजाया गोजाम जेंनाया नुजाथिनो हागौ। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां अनजिमाया जादों 5। वृश्चिक राशि। दिनैनि साना नोंथांनि थाखाय मोनसे गलाय-गथाय सान जानो थांगासिनो दं। फरायसाफोरनि गोजौ सोलोंथाइनि लामाया गोरलै जागोन। नोंथाङा गावनि गोसोआव गाज्रि साननायफोरखौ लाखिनायनिफ्राय गोजानाव थानांगोन। नोंथाङा जायखिजाया धोरोमारि हाबाफारियाव बाहागो लानो हागोन। नोंथाङा गथ'खौ दावगानायखौ नुनानै गोजोनगोन। जुदि मोजां मोनलायनाय जिउ खुंग्रा सुबुंफोरनि सोमोन्दोआव माबा मोनसे गाज्रि आखु दंमोनब्ला अब्ला बेबो बारग'गोन। नोंथाङा दावगानायनि लामायाव दावगालांगोन। नोंथाङा सोरखौबा जोबोद साननानै माबाफोर रायज्लायो, नङाब्ला बिसोरो गाज्रि मोननो हागौ। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां अनजिमाया जादों 7। धनु राशि। दिनैनि साना नोंथांनि थाखाय गोबाव समनि जेंनाफोरनिफ्राय उदां जानायनि सान जागोन। नोंथाङा सानस्लाबै मुलाम्फा मोननानै गोजोनगोन। नोंथाङा फालांगियाव मोनसे गोदान गोरोबथा मोननो हागोन। जुदि नोंथाङा रांनि सोमोन्दै माबाफोर जेंनाजों मोगा-मोगि जागासिनो दंमोन, अब्ला बेबो जोबलांगोन। नोंथाङा मोनसे सम्पथि बायनो हायो। बोथोरा नोंनि सावस्रियाव गाज्रि गोहोम खोख्लैगोन। नोंथाङा गथ'खौ दावगानायखौ नुनानै गोजोनगोन। नोंथाङा सासे लोगोनि बागै गाज्रि मोननो हागौ। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां अनजिमाया जादों 4। मकर राशि। दिनैनि साना नोंथांनि थाखाय आरिमु रोंग'थियाव जौगानाय लाबोगोन। नोंथाङा नोंथांनि रोंग'थि बायदियै खामानि मोननानै गोजोनगोन। फरायसाफोरा फरायनायाव आबुं गोसो होनांगौ। नोंथाङा जायखिजाया रोखोमनि दान्थे-बिदान्थेयाव गोग्लैनायनिफ्राय गोजानाव थानांगोन। जुदि नोंथाङा नोंथांनि जिउ लोगोरिजों माबा मोनसे बाथ्राखौ लानानै नांज्लायगासिनो दंमोन, अब्ला बेबो जोबलांगोन। जुदि नोंथांनाव माबाफोर जिंगासिनांगौ दंमोन, अब्ला बेबो जोबलांनो हागौ। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां अनजिमाया जादों 4। कुम्भ राशि। दिनैनि साना नोंथांनि थाखाय खारलांनाय सान जानो थांगासिनो दं। नोंथाङा नोंथांनि बिबुंथिनि सोद्रोमथिखौ लाखिनांगौ, नङाब्ला नोंथाङा नाङै नांलाय-खमलाय जानो हागौ। जायखिजाया सोरखारि बिथांखियाव रां थिसननायनि सिगां नोंनो गावनि बिफानिफ्राय बोसोन नांगौ, मानोना बिथाङा नोंथांनो माखासे मोजां बोसोन होनो हायो। सम्पथि बायनाया नोंनि थाखाय मोजां जागोन। सासे बायजोनि सुबुंनि बेलायाव नोंथाङा गोनांथि गैयाजासे रायज्लाया। मोजां मोनलायनाय जिउ खुंग्रा सुबुंफोरनि थाखाय साना मोजां जागोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां अनजिमाया जादों 2। मीन राशि। दिनैनि साना नोंथांनि थाखाय एसे फिथाइगोनां जानो थांगासिनो दं। दिनै नोंथाङा खामानिनि जायगायाव आदब-खायदाजों खामानि मावनांगोन। जुदि नोंथाङा दावबायनायाव थांनो सानगासिनो दंमोन, अब्ला बेखौ माखासे समनि थाखाय दोनथ', नङाब्ला जाब्रबथाय जानो हागौ। साख्रि मावग्रा सुबुंफोरा गावसोरनि खामानियाव एसे गोसो होनांगोन। सोरबा सिनायमोनै सुबुंनि सायाव बांद्राय सोनारनो नाङा। सावस्रियाव माखासे जौगानाय गाहाय जानो हागौ। जायखिजाया गाज्रि थासारियाव नोंथाङा गोसो हमथानांगोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां अनजिमाया जादों 9। अब्ला दिनैनि राशि फरायथिनाया एसेनोसै। नोंथांमोनहा बेबादिनो सानफ्रोमबोनि फानजामुथिखौ मिथिनो थाखाय चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लादो आरो फानजामुथिखौ नायनानै मोजां मोनदोंब्ला अन्नानै लाइक, शेयार आरो कमेन्टबो खालामनानै होलांब्लानो जाबाय।